इउटुबारा बिदि जायो जेबा Talu. इउटुबारा बिदि जायो जेबा रोङा टेस्टि जादोंना जायाखै सोंबाय ब्रा उनाव बरिया जाबायना Hi, welcome back to my YouTube channel guys. जों दा नै माइनाव बाथौ थानसालियाव थांनो नागिरदों। जोंहा मानिनानै दोननाय दं आरोखि बेखौ फुजा हैनो नागिरदों जोङो। दा ओंखारखांबाय जोंहा थांनोसै। आं बेखौनो भिडिअखौ शेयार खालामनो होननानै आं शेयार खालामनाय जाबाय आरो नायलांबाय थादो। नै जोंहा बोरमाखौ लाखाबाय बेखौ होगोन आरो। बेयाव फुजानि रेडि बिथिं फोथारग्रोगोन फोथारनाय बियो ओमफ्राय माइरंआ अबाव सुयो अबाव दोनो हा माइरं बबेयाव चलो अपना वीडियो रिकॉर्ड कर देते इसमें भी बिलाय बाथासा बुथासा होदो hey जा चाउमीन ही खिलाऊंगी मोबाइल गीला होगा रे तो खुद वीडियो बना ले लेकिन मेरे को चाउमीन जरूर खिला ला मोबाइल ला कर रहा हूं ये किसका है आधा किलो ना मामा संदों नायनि मामा संदों आनै मा संदों बाव लाब्रा गाजर आलू मटर बीन और टमेटो ओमफ्राय बेयाव ओंखाम हाय गोथाव फुजानि माबो दं टमेट' ना दं बेदरालाय संथ'आ बेदरा संगासिनोसो दं गोदाथ'वाखै माथाम बोरमाया नुखागोन नेटानो नाङा बांद्राय दासो एवहांदों लाब्रा ओंखाम होसनबाय साराय थालि मेरला दंबावो बेफोर फिलाप जाजोबगोन आयु बनजों संदों जों अरिजिनेल जानायनि आयु गेसआ अरिजिनेल जाया बिथिं संगासिनो आरो बिथिं फुजा होदों र' फुजा होनायखौ नायनि सानबानो खोमसिसि मेरा मम्मी ये मम्मी है और वो पापा मेरा पापा ये मम्मी और पापा दोनथ'नां लाबायाव होथ'वाखै Sorenya bermakan सर मैं लाभ enggak 우리 같이 나가자 तूने देखा कटा हुआ और भी डाला अभी जियो से इनहेलेबल है कि एयरटेल ये जियो ही है ना बोरमा फुगासिनो बोरमाबो दानफैनायखौ
Aku belum. Masih dong mau mana? Ang saya alhamdulillah. Aku jadi buat muda. पानी लाते Klot tuh dia. Hei nang lakar dulu. Klot ya. Nih. Boरमा bedor gede bay. Ay, prosat. Prosat khania. अरे Kurma matam. Aku yang nago. Malam matam mandi lu sih? Dari matam dia. Stop tunggu Masya. Masih aku warna ada. Mudah denger sih. Nuh sandunga. Angku. Angku salah. Deh, angin hawe udah deh nang. Kelas sih. Mau apa mata? Facebook kau eh? Facebook full lain apa yang ah? Mau ka. Cina. Lalu. How chani ku keep cover chani ku bukan dah. Kau suruh bukan aku pernah ku Facebook kau ini nak dah mau buat apa ni ya? Tapi ini ni suruh Facebook ni nanda ibar tu ya tu kau bayi ni. तू क्या खेल रहा है? इतना खराब नेट है क्या है Boरमा bedor. Boरमा bedor reubay. Marai lagi kete. Mama sungai sih. थोड़ा बेदर खाता है बस मेरा भी सो किया ला बा बेदर में मैं जाने बोल ना जोई दासने ओंखाम जादों फट' केपनि थोगोनहाय संनांला दां फट' केपनि आयं Kunglabai nanga. Kunglabai ba. हो नरखादों थोरसि जाखाजोब्बाय नै लाबोबानो जादोंमोन मुस्रि जादों आं बिदि होननाय मोनथिबा आंबो थांफागौमोन ना नुलायथारदों आंखौ फनाव आंबो आयंमोनखौ फैगोन होनना मिथिया न' फन हरगौमोन आं मौसुमिखौ बिसोर जाबोनाया उदै सालाबायथों होनहरलायबाय मिथिगौ फट' खेबनि दे आयंमोनखौ Ayo gula nih gula. लादोंब्रा Hone bino. आयं टेस्टि जादों दा आयं Mainan melah. टेस्टि जादों दा Tasty. नै बे YouTuber abis dijai. जेबा Nurga. टेस्टि जादोंना जायाखै सोंबायब्रा आयंनाव बरिया जाबायना ने आयं जाबाय दा Daya. Lekar लेक्सार होनाय नामा दादि ओंखारनांगौ ओंखारनांगौ गोथाव जादों दा आंखौ अननानै जा बुरजा बुरजा होसोबाय आयु बेदरबो
लाफा ओंख्रिबो लाब्राबो दाउ बेनोथ' हाला दे मोजां मानसिबो न'नियाव मोनजाबाय आरो जाखांनानै सुबाय नामा हांगारफोरा नांलाय लांजोबबाय सेसलै रायनायानो जा नांजोबो बिसोर उदै गिदिरनो उदै गिदिरनो जानानैबो थाब थांग्रोनो सावखाबाय मोनजायालासिनो खामानि मावजोबा दामानो गैया जाखां लोंखां बिदि सावलांनांगौ मिथिबाय गाइस लेथ्रा खालामनाङा ने आब' सावखांनानै बिदि जाखांनानै बिदि सावलांनांगौ सुगासिनो ओरैखौबो सेस सावजोबखादों फार्स्ट जोंहा अजानो होग्रोनांगोन नालाय दे होदो लाइन होदो माबा लायजोबलाय गया थो जादों थाइसेल' होयो ओरै फैदोब्रा उरा मालाय आब' ओरै फै खोनासंदो थांनाय बोसोरनिफ्रायनो जोङो माखासे नेम निथि हिसाबै मानिनानै फैदोंमोन बे आइजमानाव मानिना फैनायखौ जोंहा दिनै रौमारिनि आन्चलिक बियाब गौथुमनि सिङाव थानाय जोंहा बर' दौरिखौ लाफानानै लोगोआव जोंहा जानागुरु हिसाबै अजा जोंहा दाब्ला इस्लारि आरो जोंहा दिनै समबार बसुमतारी बिथांखौ जोङो मान बिदाय होनो थाखाय जोङो आखायाव लाबाय जानागुरु हेलौ मा नै दासो ओंखारनो नागिरदों माबादों जाय होदों मोजां बिदै मा रिक्साजों गावजों थाङाना जोङो नै बाथुलांसै जों दा थांनोसै फुजा होखांबाय फुरानै साफा खालामजोब्बाय दहाय लेथ्रामोन बे गासिबो साफा जाजोब्बाय ना फुरानै बे साफा जाजोब्बाय नैजि सावजोबदों बैयाव दा थांनोसै सान्दुङा Hey, Kailang. Habla gila deh. दे मालाय Apa polisi? Drop. Kailang sih lo jeng. हावबालाय मोजांमोन Nang lali habla. नांला Bicara. Kita mungkin. Panjari nak mereka bukan sih. जासिगोन दा बिसिना Dia betul sih. चक्लेट जाबावबाय आंनि माइखौ हा चक्लेट